सुबुंफोरनि खर'आव नांदों अर। गासै सुबुंफ्रा जानांदों हालाय हाफाय। रायजोआव बारायदों मैगं थाइगंनि बेसेन। नंगौ, मैगं थाइगंनि बेसेन बारायनायाव सुबुंफोरनि खर'आव दुंहाव जानांदों। मैगं थाइगंनिफ्राय लानानै माइरं दालिनि बेसेनाबो बांदों। फुजा बोथोरनि समावबो पेट्रलनिफ्राय लानानै मुलि आरो मैगं थाइगंनि बेसेन बांनाया रायजो राजाफोरखौ जिंगा सिहोदों। जेरावबो हाथाय बाजाराव सोंदावनो हाया मैगं थाइगंनि बेसेन। आथिखालाव 500 राङा 5 रांजों समान जालांनो हमबाय। रायजो राजाफ्रा गासै मुवा बेसादनि बेसेन बांनायजों बुसोमजादों। आथिखालनि समाव क'क्राझाराव 10 रां 20 रांजों मैगं थाइगं मोननाया गोब्राबसै। बेबादि बेसेन बांनायाव माब्रै सोलिगोन साख्रि गैजायै सुबुंफ्रा? फारसेथिं बेबादि समाव रायजो सरकारा मैगं थाइगंनि बेसेन बांनायखौ माबा मोनसे राहा लागोन नामा? थारैनो बियो मोनसे गेदेर सोंथि। रायजोआव सुबुंफोरनि खर'आव नांदों अर। गासै सुबुंफ्रा जानांदों हालाय हाफाय। रायजोआव बारायदों मैगं थाइगंनि बेसेन। नंगौ, मैगं थाइगंनि बेसेन बारायनायाव सुबुंफोरनि खर'आव दुंहाव जानांदों। मैगं थाइगंनिफ्राय लानानै माइरं दालिनि बेसेनाबो बांदों। फुजा बोथोरनि समावबो पेट्रलनिफ्राय लानानै मुलि आरो मैगं थाइगंनि बेसेन बांनाया रायजो राजाफोरखौ जिंगा सिहोदों। जेरावबो हाथाय बाजाराव सोंदावनो हाया मैगं थाइगंनि बेसेन। आथिखालाव 500 राङा 5 रांजों समान जालांनो हमबाय। रायजो राजाफ्रा गासै मुवा बेसादनि बेसेन बांनायजों बुसोमजादों। आथिखालनि समाव क'क्राझाराव 10 रां 20 रांजों मैगं थाइगं मोननाया गोब्राबसै। बेबादि बेसेन बांनायाव माब्रै सोलिगोन साख्रि गैजायै सुबुंफ्रा? फारसेथिं बेबादि समाव रायजो सरकारा मैगं थाइगंनि बेसेन बांनायखौ माबा मोनसे राहा लागोन नामा? थारैनो बियो मोनसे गेदेर सोंथि। रायजोआव सुबुंफोरनि खर'आव नांदों अर। गासै सुबुंफ्रा जानांदों हालाय हाफाय। रायजोआव बारायदों मैगं थाइगंनि बेसेन। नंगौ, मैगं थाइगंनि बेसेन बारायनायाव सुबुंफोरनि खर'आव दुंहाव जानांदों। मैगं थाइगंनिफ्राय लानानै माइरं दालिनि बेसेनाबो बांदों। फुजा बोथोरनि समावबो पेट्रलनिफ्राय लानानै मुलि आरो मैगं थाइगंनि बेसेन बांनाया रायजो राजाफोरखौ जिंगा सिहोदों। जेरावबो हाथाय बाजाराव सोंदावनो हाया मैगं थाइगंनि बेसेन। आथिखालाव 500 राङा 5 रांजों समान जालांनो हमबाय। रायजो राजाफ्रा गासै मुवा बेसादनि बेसेन बांनायजों बुसोमजादों। आथिखालनि समाव क'क्राझाराव 10 रां 20 रांजों मैगं थाइगं मोननाया गोब्राबसै। बेबादि बेसेन बांनायाव माब्रै सोलिगोन साख्रि गैजायै सुबुंफ्रा? फारसेथिं बेबादि समाव रायजो सरकारा मैगं थाइगंनि बेसेन बांनायखौ माबा मोनसे राहा लागोन नामा? थारैनो बियो मोनसे गेदेर सोंथि।